गासैबो सिनायदोंना लाथा एम्फौ नैया जोंहानाव लाथा एम्फौआ मोनगासिनो आरो साननैसोनि उनावनो जानो जासिगोन नैया बेयावबो दङ सोर सोर जानो गासैबो जाहानाव जानो फैजोब गासैबो लाथा एम्फौ नैया बेयावबो दङ नैया बेयावबो दोनदों बेफोर गासैबो मोनबाय साननैसोनि उनावनो जानो जासिगोन बेफोरो जानो जासिगोन बेफोर मोनबाय बेफोरो दायो बाहा लासिगोन ने बेयाव थानायफोरा गासैबो बाहा लाजोबसिगोन साननैसोनि उनावनो ने बेफोरो गुरलांनो नागिरदों ने बेफोरो ने जानो जासिगोन ने बेफोरो सोर सोर जायो लाथा एम्फौ नायदो नैया गासिबो सोरा सोरा जानो गोसो जानाव जानो फै नैया बेयावबो दङ एन्दा बिलाइ होनानै दोनना होदों बेफोरखौ गासैखौबो एन्दा जानानै ने गुत्ताय खि जाजोबना दङ जानानै जागौ हाया जानोसै लाथा एम्फौजों लाथा एम्फौ अनलाजों हा सबायजों लाथा एम्फौजों जानांगौ